কালি কথা পাতিলো তোমাৰ লগত Hi everyone, welcome back to my YouTube channel Josna Brahma Creation. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बराय हरबाय लोगोफोर। नै आंनि उनथिं नाहर लोगोफोर, सान्दुंबो दुंदों, अखाबो हादों। बेबायदिब्ला मा दिन्थियो माने जुबिन गार्गआ थारैनो गाबलांमारदों नामा बा देशआ जुबिन गार्गनि थाखाय गाबनायखाय दिनै बेबायदि दिन्थिदों नामा? गोदो बुङोमोन मानसि थैयोब्ला अखा हायो होननानै बा मानसि थैनाय मानसिया गाबलांबा अखा हायो होननानै थारैनो जुबिन गार्गआ गाबमारदों नामा? फैदो बिदिब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो जुबिन गार्गनि फरायनाय स्कुल माने स्कुल लाइफआव जि स्कुलाव फरायदोंमोन बे स्कुलखौ एसे दिन्थिनि। एक्सुवेलि आं मैया भिडिअखौ लाबोनो हास्लाबाखसै, बेनिफ्राय आङो मैया मोनाब्लियाव बे स्कुलाव माबा खालामदोंमोन लोगोफोर, साखि सावनानै बिथांखौ बिदाय होनाय जादों। बे स्कुलाव सानैसो स्टुडेन्ट आरो सानैसो माबाफ्रा मेलेमजिबि मानसिफ्रा फैनानै बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिग्रोनि। फैदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। होदो लोगोफोर, आसामनि बिख्यात मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ दिनै जिउ गोमालांबाय। बेनिफ्राय बिथाङा स्कुल लाइफआव नैबे आंनि उनथिं नुहुरदों नोंथांमोनहा बे स्कुलावनो फरायदोंमोन। दा बिनि नामाव एसे केन्डेल मार्च खालामगोन नामा, दा रेडि खालामहांबाय नै। दा आं बेखौनो एसे स्कुलखौ नोंथांमोननो एसे दिन्थिहरनि। नायदो लोगोफोर, नै बेनो तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुल। बे स्कुलावनो देंखोगिरि जुबिन गार्गआ फरायदोंमोन। बेनिफ्राय दा बिथांनि नामाव एसे साखि जलायनो नागिरदों। नै दा रेडि खालामगासिनो दं। नाय लोगोफोर, बेनोमोन तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुल। बेयावनो गुदि सोलोंथाइखौ जुबिन गार्गआ सोलोंथाइ लादोंमोन। नाय लोगोफोर, लोगोफोर, आं बे हायार सेकेन्डारि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलखौ एसे नोंथांमोननो दिन्थिहरनोसै। नैबेनो बिथां जुबिन गार्गनि फरायनाय स्कुला बेनोमोन। गोदोनिफ्राय एसे डेभेलपसिन जाबाय दा, गासिबो एसे लामा सामा गासिबो मोजां बानायजोबनाय जाबाय, फेसिलिटि जाबाय एसे। लोगोफोर, आं दिनै जुबिन गार्गखौ एसे जायगायाव मोनाखैब्लाबो बा गावखौ लोगो मोननानै बिदाय होनो मोनाखैब्लाबो स्कुलाव फैनानै आं दिनै बिथांनि मुङाव एसे आं खुलुमफैनो मोनबाय, बिथांखौ आङो एसे सिबिफैनो मोनबाय। बिनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनबाय। बेनिफ्राय नायदो लोगोफोर, नै गासैबो आरोबाव फैबावगोन। नै गासैबो स्टुडेन्टफ्रा बेवहाय साखि सावनानै खुलुमबाय। लोगोफोर, दा नोंथांमोनहा नुबाय बे तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलावनो बिथांनि स्कुल लाइफआव बिथाङा बे स्कुलावनो फरायदोंमोन। बेनिफ्राय बिथांनि मुङैनो दा बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बिनि थाखाय माखासे स्टुडेन्टफोर आरो मेलेमजिबि सुबुंफ्रा फैनानै बिथांनि मुङाव आलारि बाथि सावनानै बिथांखौ जोबथा बिदाय होदों। बेनिफ्राय आंबो इसोरनियाव आर'ज गाबहरदों जे बेबायदि फेमास सासे मुंदांखा देंखोगिरि आरोबाव
जोंनि हायाव उजिफैफिनथों बा जोंनि देशआव बेबायदि सुबुं आरोबाव उजिफैफिनबावथों होननानै। दा बेनिफ्राय नोंथांमोनहा नायनानै ला बिथांनि रुंसालि जालांनायाव बा थैलांनायाव माबायदि दुखु मोनदों मानसिफ्रा आरो माबायदि गाबदों बेखौ नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रो। কৰিবলৈ কেলে নিছিলে তাৰ গা ভাল নহয় কেলে নিছিলে মোক মাৰি পেলালেও জেলত ভৰাই দিলেও মই কম এইটো কথা তাৰ গা ইমান ডাঙৰ এটা লছ হৈছে গোটেই ষ্টেটখনৰ 52-year-old he was so enterprising he had so many plans for অসম ইমানখিনি কৰিলে কোনো মানুহে তাক অকমান যে তাৰ ৰেষ্ট লাগে তাক যে অকমান স্পেচ লাগে কোনেও নুবুজিলে কি দৰকাৰ আছিল তাহাঁতি স্কুবা ডাইভিং কৰিবলৈ কেলে নিছিলে তাৰ গা ভাল নহয় কেলে নিছিলে মোক মাৰি পেলালেও জেলত ভৰাই দিলেও মই কম এইটো কথা তাৰ গা ভাল নহয় তাক কেলে নিছিলে আৰু তাৰ হাৰ্টখন ইমান পাতিলো তোমাৰ লগত আৰু আজি তুমি নাই এইটো কেনেকে বিশ্বাস কৰিম মই কালি ৰাতি মই কথা পাতিছো তোমাৰ লগত दा नुबाय नोंथांमोनहा लोगोफोर बिथांनि थैनायाव बेसेबां मानसिया गाबदों बेसेबां मानसिया दुखु जादों नाथाय मा खालामनो मानसिया जे उजिदों जेब्ला सानसे थैखानांगौबो होननानै बयबो मिथिजोबखायो नाथाय बिथांनि थैनाया जोबोद दुखुनांथावना जादों मानोना बिथाङा थैनायनि सम जायाखैमोन बिथाङा अबथिरा दा जिउ गोमानांबाय बेनिफ्राय भुपेन हाजरिकाया जेब्ला थैदोंमोन मालाय बियो गावनि दिनखौ मोजाङै बारहरनानै माने बैसो जानाय बोराय समावसो बिथाङा थैदोंमोन दा थिग बेबायदिनो श्रीदेबीयाबो अबथिरा बैसोआव माने थैनो सम जायाखैमोन बेबो बाथटाबाव दुगैनाय समावनो बि थैनानै थादोंमोन बिथांनि थैनायखौबो दिनैसिम रावबो बुंनो हायाखसै माब्रैहाय थैदोंमोन दा थिग बेबायदिनो भगबाना बयनोबो मोनसे मोनसे आयु हरखादों दा बे हिसाबै मानसिया माब्ला थैगोन माब्ला मागोन बेखौ रावबो बुंनो हाया बेनिखायनो थैनाय थांनायखौ जेबो बुंनो हाया लोगोफोर सोरनि जिउआ माला थैगोन बेखौ रावबो खिथानो हाया बेनिफ्राय लोगोफोर आं दिनै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बेनिफ्राय आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा हो आरो नोंथांमोनहा आंनि फारसे अनसायनाय दङब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै थोजासे आंनि दावगानायाव आंखौ मदद होदो बेखिनिखौनो आं बुंनानै दिनै दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय